रन्जन दैमारिजों लोगोसे गासैबो उन्दैफोरखौ सख'नांगौ होननाय बेयाव जेबो लिरनाय गैया। इन्दिरा गान्धी नेसनेल ट्राइबेल इउनिभारसिटिखौ भैरबकुन्द'आव होनाय जानाय नंला। उपेन्द्रनाथ ब्रह्म सेन्ट्रेल इउनिभारसिटियाबो मावनो हायैनि खोथाखौ रोखाहै बे माइन'थिनि गेजेरजों बुंदों। कालसारेल कमप्लेक्स बड'फानि मुङाव बेखौबो होनो हायैनि खोथाखौ नैबे माइन'थियाव रोखा खालामदों। बे माइन'थियाव बिटिआर एकर्डनि बेसेबां दफा दोङो, मोनसेबो दफाखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ मावफुंनो हाया। दिनै आं रायजो राजानि बा बिटिसिनि रायजो राजानो मोनसे गोनां खोथा मिथिहोबावनो नागिरदों। बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टआबो मावनो हायैनि खोथाखौ दिनै रोखा खालामनो नागिरदों। जाय माइनट्सखौ दिनै हम मिनिस्ट्रिनिफ्राय जोङो मोननो हादों आरो जाय लेखाखौनो दिनै बयनोबो कपि हरनाय जादों, बे लेखायाव दङ बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ मावफुंनो थाखाय जिहेथु आसाम सरकार आरो सेन्ट्रेल सरकारजों बिटिआरनि सेक्रेटारिसफोरा, माहारियारि आफादफोरा अहरह नाजागासिनो दंमोन। गोबां दफाफोरखौ मावफुंहोनो थाखाय सेन्ट्रेल सरकाराव दिल्लीयाव थांनानै, गुवाहाटीयाव थांनानै रायजो राजानि गेजेराव दिन्थिदोंमोन जाफुंनांगौ मावफुंनांगौ होननानै। नाथाय नैबे लाइजामा दिनै बिटिआर रायजोनि थाखाय गोबां दुखु गोनां, जाय लाइजामखौ दिनै मोनथियाब्ला जों दिनै थानो हाया। बे लाइजामावहाय गोबां बिटिआरनि दफाफोरखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ हम मिनिस्ट्रिनिफ्राय मावनो हाया होननानै दिनै बे माइनट्सखौ लाबाय। बेयो जेबो द्राफ्ट नङा, बेयो अफिसियेलि IAS अफिसारफोरा रायज्लायनाय मोनसे माइनट्स बा मोनसे मा होनना, बर'आव मा होनना बुंगोन, ओइ लिरबिदां मोनसे दा माइनट्सखौ लादों। बेवहाय रायज्लायनानै बे माइनट्सनि माबाखौ आं नोंथांमोननियाव फरायना होनो नागिरदों। हमनानै ला जोंहा बेयाव इन्दिरा गान्धी नेसनेल ट्राइबेल इउनिभारसिटि बानायनो थाखाय भैरबकुन्द'आव एकर्डआव दङमोन, नाथाय बेखौहाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ मावनो हानाय नङा। आरो नों बे इउनिभारसिटिया, सेन्ट्रेल इउनिभारसिटि जिथु खोथा बुंदों, बेयो नोंस्रा तेजपुरावनो खाथि, बेयावनो सुबिदा दङ होननानै सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ माइनट्सआव दिनै एडप्ट खालामबाय। बिनि ओंथिया जाबाय इन्दिरा गान्धी नेसनेल ट्राइबेल इउनिभारसिटिखौ भैरबकुन्द'आव होनाय जानाय नंला होननानै बे माइनट्सआव लिरनाय जादों। अब्ला नायदो, गोबां दङ, आं एसेल'खौसो बुंगोन। आरो उपेन्द्रनाथ ब्रह्म सेन्ट्रेल इउनिभारसिटि, उपेन्द्रनाथ ब्रह्म सेन्ट्रेल इउनिभारसिटियाबो मावनो हायैनि खोथाखौ रोखाहै बे माइनट्सनि गेजेरजों बुंदों। बेवहाय बिथांमोना बुंदों इन्दिरा गान्धी नेसनेल ट्राइबेल इउनिभारसिटिया मणिपुर आरो इम्फलावनो दङ, मणिपुर आरो इम्फलावनो दङ। बेजोंनो नोंथांमोना रिजार्भेसनजों लोगोसे जिफोर बेयाव लानांगौ आयदाफोर दङ, बेजोंनो सेम, बेखौ बिथांमोना फोरमायदों। बिनि ओंथिया जाहैबाय इन्दिरा गान्धी नेसनेल ट्राइबेल इउनिभारसिटिखौ बिटिडिआव गायसननाय जानाय नंला होननानै नैबे माइनसनि गेजेरजों रोखायै फोरमायदों। एकर्डआव थानाय दफाखौनो बुंदों बेवहाय माइनुट्सआव, सेन्ट्रेल जे गभार्नमेन्टआनो बुंनाय जाबाय बेहाय। आरो बेयाव बुंबावदों रेलवे फेक्टरि बानायनायनि मोनसे प्रजेक्ट दंमोन जोंहा बिटिआर एकर्डआव, नाथाय बे माइनसनि गेजेरजों सेन्ट्रेल गभार्नमेन्टआ बेखौनो बुंदों, रेलवे फेक्टरिया नोंसा क'क्राझारनिफ्राय बारा गोजान नङा, जिहेथु सालाकाथियाव ना मा बुंदोंमोन बे रेलवे फेक्टरिनि खोथा। रेलवे फेक्टरिया बङाइगावआवनो दङ, क'क्राझारनिफ्राय बारा गोजान नङा, बेनिखायनो बेखौ बानायनो हानाय नङा होननानै सेन्ट्रेल गभार्नमेन्टआ बे माइनट्सखौ लिरबाय। जोब्बाय। आरो बुंबावदों नै कालसारेल कमप्लेक्स, उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि मुङै मोनसे कालसारेल कमप्लेक्स होनायनि खोथा एकर्डआव दङमोन, नाथाय बे एकर्डआव थानाय दफाब्लाबो सेन्ट्रेल गभार्नमेन्टआ बेखौसो लिरदों जे बियो टेगर सिस्टेमनि जिथु नर्मस, बेजों बे मिलाया आरो बेयाव जेबो। नमसानो मिलाया। बिनिखाय बे ओइ कालसारेल कमप्लेक्स बड'फानि मुङाव बेखौबो होनो हायिनि खोथाखौ नैबे माइनसाव रोखा खालामदों, मिथिबाय? आरो बेखौ बुंदों आं सर्ट सर्टआव बुंबाय। स्पर्टस अथरिटि अफ इण्डिया centre चिरां आरो बाक्सा, एखे खोथाखौनो बेयावबो बिथांमोना मावनो हायिनि खोथाखौनो माइन्सआव लिरदों। दा बे एकर्डफ्रा जाला होननानै दानि खुंथाइ इउपिपिएल सरकारा बेखौ मिथिना मिथिया? मिथियोबा मानो? मिथियो। बियो नै माबायावनो बै 2024आवनो जादोंमोन नालाय, माबायाव जानुवारिनि 3 थारिख माइन्साथ' ओंखारजोब्बायना। मिथियोब्ला बिथांमोना मानि थाखाय मा सिरि जानो? मारै बुंनो हानो बेखौलाय? बुंदोबानोथ' गैलाना, राजनितिकानो जोब्बाय। बिटिआर एकर्डनि दफाखौ सेन्ट्रेल गभार्नमेन्टआ जाला होननानै माइन्सआव लिरबाय नै होननाय लोगो लोगोनो जोब्बाय। हा, आंथ' गोबां लिडारफोरदों, IAS officer, SS अफिसारफोरजोंबो रायलायबाय। बेनो फाइनाल मेसेजबो हरबाय। हा, बेनो फाइनाल, खुनु द्राफ्ट नङा, बे फाइनाल माइनुटसो बियो। दा रायजो राजाफोरखौ माबाफोर बुंनो गोसो नामा? हा, बुंगोन। बेथ' सेन्ट्रेल गभार्नमेन्टआनो जुदि मावनो हाया, नोंस्रा फिट गैया, तेजपुरनि इउनिभारसिटियाव थां, ओइ मबेबा माबायाव थां, इम्फलाव थां होननानै बुंखाजोब्बाय ना, हाया होननानै बुंखाजोब्बाय, नङा होमबा? मा दंबावो? आरो नै आरो बेयाव एनडिएफबिखौ सख'नांगौ, रन्जन दैमारिजों लोगोसे गासैबो एनडिएफबिखौ सख'नांगौ होननाय बेयाव जेबो लिरनाय गैया। नाथाय मोनसेल' खोथा लिरनाय दङ बेयाव जे बिथांमोननो लन होनाय जादोंमोन, एक्स ग्रेसिया बिथांमोननो एसे इनकाम खालामनो थाखाय बेंकनिफ्राय लन होनाय जादोंमोन होनदों। लन माने मा? होफिननांगौ। नै दा लास्टआवनो दंखायो, नै लास्टआव लिरना दं, मिथिबाय? बेयाव लिरनाय दङ ह, लन स्किम एगेन्स्ट फिक्स डिप'जिट, मिथिबाय? लनसो होदो एनडिएफबिफोरनो। दाथ' नुदों जों ससियेल मिडियाआव जे लननि थाखाय जा फैसा दं बेखौ होफिननांगौ, नुवाखै होनबा? बेयावनो लिरनाय दङ, नै बेयावनो होखाबाय, अबा नाय। इउपिपिएलनि दैदेनगिरि बिथांमोना बुंबाय थायो, रन्जन दैमारिखौ बख'नायनि खामानि मावगासिनो दं होननानै बुंगासिनो। बेलाय माथो बेयावथ' गैयाना, रन्जन दैमारिखौ मावनायनि खोथा गैयाना बेयाव। एनडिएफबिनि बिन्दो मोनसे बेयाव गैया। लिरदोंमोन बिसोरो जुननि 12 थारिख, एनडिएफबिखौ सख'नो थाखाय मोनसे रिकुवेस्ट एनआइए कर्टआव हरनाय जागोन, लेटार हरनाय जागोन, मोनसे रिकुवेस्ट माने मोनसे आर'जलाइ हरनाय जागोन होननानैसो बिसोरो रायलायदोंमोन 12 थारिख जुननि 2023 मायथाइनि। बिदो प्रमद बर'नियाव, बिथांनियाव जे बर' लिरनाय लेखाया एनआइएआव लिरना हरनाय लेखाखौ बिदो, नोंसोरो बिदो, नङा होमबा? जे मा होनना लिरना हरखो एनआइए कर्टनि एनडिएफबिनिखौ लानानै? नोंसोरथ' मिटिङाव माइनट्सआव ओंखारदोंमोन 12नि जुनाव, एनडिएफबिनि थाखाय मानो लिराखैसै? लिरनाय कपि दंबा हरदो, बेखौ बिनांगोन नोंसोरो, मिथिबाय? दा अब्ला नाय, दा दिनै नैबे माइनुटसो बियो, जि खामानिया माइनुट्सनि गेजेरजोंसो सरकारा इमप्लिमेन्टेसन खालामो। नाथाय बे माइनुट्सआव बिटिआर एकर्डनि बेसेबां दफा दोङो हो, मोनसेबो दफाखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ मावनो हागोन होननानै बेयाव लिराखै, मिथिबाय? नेगेटिभ लिरजोबदों बेयाव। नोंसोरो नोंथांमोना नायबानो जाबाय, ससियेल मिडियाआव होनाय दंखायो। नोंथाङा नंगौ बाथ्राखौ बुङो, जेखौ लेखाया बेखौसो बुङो। नाथाय नोंथांनि बाथ्राखौ खोनाखांनायनि उनाव इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा नोंथांखौ बुङो जे बिथाङा गावनि लाबा लाबनि थाखायसो बुङो होननानै। बेनि सायाव नोंथाङा मा बुङो? आंनि लाबा लाबनि थाखाय बुंदोंब्ला, नङा होमबा? आंनि लाबा लाबनि थाखाय जुदि आं बुंदोंब्ला आं माब्लाबानो सिरि थाबायमोन, मिथिबाय? आङो खेंसालियायै बुंदों, आंनि लाबा लाबनि थाखाय बुंदोंब्ला आं माब्लाबानो सिरि थाबायमोन। लेखाया जेखौ बुंदों आं बेखौसो बुङो। राजनितिनि मानसिया मालाबा प्रमद बर'आनो होन, सोरबा बिजेपि इउपिपिएलनि बिपिएन दैदेनगिरिफ्रानो होन, फ्रेस मोनसे डाइलगखौ होनो हागौ, नाथाय लेखायाथ' नंखायखौ बुङा ना आंकोल, नङा होमबा? लेखाया जेखौ आं बेखौसो बुंदों। बे लेखायाव जि लिरदों आं बेखौसो बुंदों। लेखायाव बुं थायैखौनो जुदि बुङोबा आंखौ दानो केस होना जेलाव थ्रोब सोलायगोन गभमेन्टआ, मिथिबाय? नाथाय आंथ' बेखौ गिया गिया। लेखाया जेखौ बुंदों बेखौनो बुंदों। लेखाया बुंखाबाय, बिटिआर एकर्डनि मोनसेबो दफाखौ मावफुंनो हाया होननानै माइनिट्सआव गभार्नमेन्ट अफ इण्डियानि माबानि इउनियन हम मिनिस्ट्रिनिफ्राय चेयारमेन सिटजों दैदेनजानाय बे लेखायाव क्लियार स्पस्त होखाबाय। माहारि आफादफ्रा बुंना होदो दा रायजोनो, नङा होमबा? बाजैमोन, मादैमोन, बुंना होदो रायजोनो, हम मिनिस्टारा मिनिस्ट्रिनिफ्रायबो लेखा फैबाय मावनो हाया होननानै। दाखालि बावैसो ओइ कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो हाया, सरकारि खालामनो हाया होननानै आसाम सरकारा डिक्लारेसन होखाबाय। बेखौ direct there is no government amendment bill होनना। आरो नै थांनाय जानुवारिनि माबायावनो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ होलायबाय, जों जेबो मावनो हाला। हा फिट जाया, नोंस्रा नर्म्स गैया, बेयाव खुनु क्राइटेरिया मिलाया होननानै लेखाया फोरमायखाबाय, जोब्बाय। बेखौथ' रायजोनो मिथिहोनांगोन ना, नङा होमबा? थांदो दानिया आरो दिल्लीयाव राव सावरायलायदो, रायजोखौ बुरखायलायदो, लाना फैदो दिल्लीनि आलासिफोरखौ, नङारे लाना फैदो आसामनि आलासिफोरखौ आर'नाइ गानो फैदो, बरिया जालायबाय, नङारे? बेसो दा बेखौ जों मिथिहोनांगोन रायजोनो दे।